मा ओंख्रि जायामोन आबै? मा ओंख्रि जायामोन? ओंख्रिया अमा बिबुसोमोन। नों दाबो हाग्रा सना लायबावो आरो? आं नै सनजोबाखै। मेंनोसैना। गरम मोनाखै दिनै? मोना जायो। आंहाथ' जालामोन दिनै। फुङावबो साहाखौ एसेल' लोंबाय, कापसेखौनो लोंजोबनो हायाखै ओमफ्राय गारनानै ओरैनो एग्जाम हैबाय। आरो एग्जाम हैना फैनानै ओंखाम जाफैबाय। ओंखामखौनो जाफैनो हाबावासै ओमफ्राय बेखौबो एसेल' जाबोबाय। ओरैनो जा उन्दुनो ओंखारनानै उन्दुबावबाय आं ओमफ्राय गोलाव लथ' मोनजोबलायनाय। साहाजों थाबाबो